मोजाङै दंना आंबो मोजाङैनो दं आरो दासान्दि ओमफ्राय आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर नोंसिनि सिगाङावहाय आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो दिनैहाय जोंनावहाय क'क्राझारनि बिबोनां बर' आलासिफोर फैदों आरोना बिसोरनो आङो दायो आपेल हानानै होनो नागिरदों लोगोफोर बे आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आपेल जानोसै आजा फैदो आजा गोराथार फुलिनो हायाखैबो मोनजागोन ना आजायाबो जागोन ना माम जागोन माम सानदिबाबो मोनजागोन ना सानदिब आजायाबो मोनजागोन नै जोंनि आजाया थाबथाय जासिगोनहाय दावरावथार र' दे अनखांनै आपेला लादु मोनसे लाबाव अनखां लाबोनाय आपेला गोथाव नंगौना नङा गोदै दा नोहाय लादो आं नोंखौ लाया बिदिअ आजानि मासे दै ओरै थांगोन दै खारबाय गारिया आब'आ लेंहरा जों बेखौनो दं जोब्बायमोन दं दैफोर जादों दैया दाख्लै जादोंमोन जि लोमदोंमोन दा बोरै जाखोथाय ट्रेनाव फैनाय नालाय दै गोजान मोनायाव फैनाय ना थारला गियोबो नङा दा बै माबा रङियानिफ्राय मोनायाव सफैखादों ना मोनायावसो गाखोदों ना मोनानि ट्रेनजों फैदों जाबाय मोजां ओंखाम उथुरा यंआलाय गोदै आंहा गोदै गोदै नङा बारा दा
Ele fै सना आरो फैलै आं होबावगोन आरो फै नै जोंनासो एथाइया जाबाव ना माबा आफेला थाफैद' नै सना नै दे ओइ जानो हायो इयो आपेल जाबाय आजियाबो आपेल माया जाला सोरबा लांफैनो होनदोंमोन 6000नि नों फैनायाव जायोमोन नामा सालायजादोंमोन नामा ना जाखायामोन जादोंमोन खोमाहाय जोंहाय ना सनानै एंखौ जाया नै ओरैहाय दालि संबाय दालि जहल खालामनोसै आरो दालि संबाय ओरैहाय अमा बेदर नै अमा बेदर लाबोदों बेखौ आलुजों एवनोसै एसे हाना नै ओरैहाय अमा बेदर एवगासिनो दङ अमा बेदर आलु ओमफ्राय नै ओरैहाय पापर बानायगासिनो दङ आरो आलासिनि थाखाय ओरैनो सिम्पोल संबाय आरो माबा दालि जहल संबाय ओमफ्राय पापर एवबाय अमा बेदरजों आलु मेवाइ गोखैजों नाजों इयो एसे दै होना होनोसै हो मेवाइ गोखै ना थिं मेवाइ गोखैजों नाजों एवबाय नै दै एसे होबाय मोननायनि थाखाय नै ओरैहाय अमाजों आलुआबो मोनसिगोन ओमफ्राय नै ओरैहाय मोनबाय ना फिसाजों मेवाइ गोखै बियो मोनबाय आरो ओमफ्राय नै अमा बेदरजों आलु बेबो मोनसिगोन दसेनि उनावनो नै जोंना जाबाय ओंखाम जासिगोन दायो आलासिफोरा रेडि जाबाय नै दालि जहल ओमफ्राय अमा बेदर भाजि पापर नारें खाजि जिरायफैदो दे नै इसे नों जादो दे जासाबदो जादो बाबे Ajaru mama nggak benar. Ajaru benar gitu mama. Anak apa yang? Anak. Saya nang apa ya anak aku. Kalau dulu
dir?